So hello guys, नोंथांमोना नायगासिनो दं मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेल आरोना गाइस। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना गाइस। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन माने दाथ' माने जोंहा गान्दला राजा गोदान मिउजिक भिडिअ ओंखारदों नालाय गाइस, माने बिनि सायावनो माने सासे जोंना ब्रादारा माने गावनि फुल ब्रेन्डखौ माने देखायबाय आरोना गाइस। माने गान्दला राजानि ओरै बाहां माने बेनिनो माने मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना गाइस। ओमफ्राय बे क्लिपखौनो ससे नायनानै लाग्रोदो आरोना गाइस। ओमफ्राय बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ कमेन्ट खालामना खिथाहरदो आरोना गाइस। चलो गान्दला राजा जानो सानदों आगै ओरै बाहां हरै बाहां ओरै नोंनाव गोसो बाहां हरै बेनाव गोसो बाहां दाथ' गाइस माने भिडिअखौ नायनानै नुखाबाय जानो हागौ आरोना गाइस माबायदि मोसादों जोंना ब्रादारा। ओमफ्राय बेफोरबायदि माने दाखालिसो बावैसो माने जोंहा कनजितानि जेरै माने लंथं मदार्न जुगाव माने जेरै फैसालिखौ फैसालि नङा आरोना गाइस, माने फैसालिनि माने भाइराल भिडिअ जागासिनो दं नालाय गाइस। माने बिनिखायनो माने थाबैनो माने फैसालिनि माबा राव गलांबाय आरोना गाइस, बेफोरखौ बाद होन गाइस। ओमफ्राय दाथ' जोंना सोलिबाय दं नै दा गान्दला राजा नालाय, गान्दला राजा। ओमफ्राय जोंहा नैबे ब्रादाराथ' माने गामसा डाइरेक्ट फैलानायथ' बुंखाया, माने डाइरेक्ट गामसा फुनानै माने ओरै बाहां बेखौथ' नुखाबाय गाइस। ओमफ्राय बिनिनो आपडेट भिडिअ लाबोदोंमोन आरोना गाइस। ओमफ्राय बांसिनानो नुखाबायबो जानो हागौ आरोना गाइस। ओमफ्राय आंबोथ' माने मा होनो फेसबुकावसो मोनदों नालाय, बेनिखायनो सोरबाफोर नुदोंबा कमेन्ट खालामना खिथाहरदो आरोना गाइस। सोर नुखो ओमफ्राय नुवाखैबाबो कमेन्ट खालामना खिथाहरदो आरोना गाइस। ओमफ्राय नैबे नेक्स्ट आपडेटआव नैबे भिडिअखौ नायनानै लादोलाय आरोना गाइस। क'क्राझार नोंना? गासैबो क'क्राझारजों। क'क्राझार मा जायगानि जारोमोन? दा माने जोंहाथ' नैबे क्लिपखौ नायनानै नुखाबाय आरोना गाइस। मानो होनोब्ला जोंहा क'क्राझाराव माने लाइमोन सिख्लाफोर माने हमजालायबाय आरोना गाइस। मा खामानि मावदोंमोन बेखौथ' बे हमग्राफोरासो मिथिसिगोन गाइस। ओमफ्राय सोरबाफोर जुदि मिथियोबा कमेन्ट खालामना खिथादो आरोना गाइस। माने जोंनि बर' सिख्लाफोरा, बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने माबायदि लामायाव आगान सुरलांजोबखो आरोना गाइस। माने बुहुद लासिंसिं आरोना गाइस बर'फोराबो, माने बर'फोरखौ गावनि जाथिखौ माने लासिंसिं खालामदों होननाय बायदि जाहैबाय आरोना गाइस। ओमफ्राय थ' हेल' गाइस, दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना गाइस। ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआव सोर गोदान भिउवार्सफोर फैदों, माने सोरबाफोर जुदि गोदानै आंनि चेनेलखौ नायदोंबा गाइस माने लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना गाइस। अननानै माने थाबैनो 1K खालायना होदो आरोना गाइस। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंखौ बेफोरबायदिनो सापर्ट खालायलांबाय थायोबा गाइस, माने माने बेफोरबायदिनो माने मोजां कन्टेन्ट लाबोनो थाखाय नाजाबाय थागोन आरोना गाइस आंबो। स' दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना गाइस। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय गाइस।